हाय फ्रेंड्स नोंथांमोनखौ मिथिसारबाव दैसिलाव बै खबरा हरबाय दिनै देवबार बाजारनि जा न' खाथि लाना अमा बुथारदोंमोन आरो ओमफ्राय दा जेरै फुंजानिनो अमाखौ लाना फैबाय ओमफ्राय दा आं संगासिनो दं आरो दा अमा बेदरजों ओंखाम जानोसैलाय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जानला मोनला ससे लालायसैलाय नै मोनथ'वाखैनो आरो सारायाव होनानै एवनानै खोबना दोनदों दै होखाजोब्बायदां आरो माबा एवनायसो होलायलांबाय नै गोदौगासिनो दं गाइस मोनां जाथारबाय मोनबाथाय जानोसै बरियानो न'आ नै इन्जुर होलायबाय ओंखाम संग्रा जाथ'सिगोन बे ससेया ओमफ्राय बै फारसेथिं मोसौ खाग्रा ओमफ्राय उनफ्राव नैबे न'खौ ओरै लाबोबावगोन आरो एसे ओंखाम संनो बै न' गोदानजों एसे सिथाबद्रायनाय ना नैखौ एसे ओरै लाबोनानै ओंखाम संग्रा खालामगोन ओमफ्राय ओंखाम संग्रा जाबाथाय नै बेयावसो ओंखाम संगोन ओमफ्राय बेयाव ओइ फारसे गैया दा मोसौ खानो जायगा दोनदोंना बेयाव दाउ गन्द्रा खालामो ओमफ्राय खिया मोसौ खाग्रा आरो नैबे दा ओंखाम संनायाव दानो जाथ'वा लासै लासै जालाङो नुलांबाय थागोन भिडिअजों नोंथांमोना ओइ सैमाफ्राबो देन्जार दंखायो नुवाखै नै गाइस मैया फुङाव भिडिअ खालामबावदोंमोन आं मोनसे बे भिडिअ माने बेलेगाव थांना दंजोबोमोन मासे ना माल'सो दंमोन नै आरो दंबावोसो गुफुरा मानैसो दंबावो ओइयाव जाथिसि दं मासेसे नै मालाय अमा फुथारनायनि नै अमा बिथै एवनायजों मालाय जुमाय सेरेब लोंबायानो नै भिडिअ साफायलाबायनांगौलै नै ओइ नै अमा फुथारग्रायाबो जोंहानि आफासो दानग्रा गोदाग्राया अमा मालिकआ नैबे आरो नैबे खामफ्लाय लानाया ओमफ्राय नै जा बिनानावफोरा बैसागुनि गस्ला माबा बायनांगौ दै दख'ना बायनो अमा फुथारदों आरो बेसा दख'ना गोमो बायना लादो जोंहा नै रहिदासो बिबुनि ओंखाम ओंख्रिखौ सेनानै जाहैबाय मालाय अमा फाननो लांनांगौ नोंहासो जाबाय बारा दांनाया नायनाया जा ओरैनोलाय बा थफियाव खायलाबलाबथारलै दे जादों दे बिदिनो हम साइस नुदों जाम्बा साइससो ओरै लाबा मोजां नुआ नै अमायाबो बारा गिदिर नंखायामोन अमायाबो गामिनि मानसिफोरा लांफैयो जोबजोबखाबाय आरो दंबावो आरो माबासो दंना 12 केजिसो दंबावोना वा सैमाफ्रा ओंखाम जानो नागिरनायखाय र' दा होगोन नोंसिनो बायनानै थाथ' दे नै दग होबाय नै ओंखाम जानोसै आरो आइदै नै आइनि ओंखाम जानायखौ नायदो गाइस लोगोफोरनि जालाय जाना देखायब्रा मोजां साइजनि ओइ नै सैमाफ्रा जायो मा जादों वाह चाय बिखाखौनो स्टार्ट खालामजेनबायलां गाइस गोथावहा एसे खोमसिसिम नामाथाय मोजां नै बेदरा सारायाव लामब्रा दङ नै जाबाय नांलांनो जाबाय दे जा दे मा जाला नाबो जाखांबाय नै आरो फैफिनलायबाय नों ओंखाम जानो गोथाव मोनदों जोंहानि ओंख्रि संनायखौ बारबोब्रा फिसौ बारबो मुथु बायदि बानांगौब्रा मुथु फालथु बायदि ayo lah bang tos ya oke dong mas senang no जाखांबायलै गाइस खामफ्लायफोरावनो जालाबायनायसो जाबा मानसि खामफ्लायफोरावनो जालायाबा उफाय गैया गोरिब मानसि जाहैबाय नै सैमाना ओंखाम होदो ओंखामा होफै आयु सैमाफ्रा नै
भिडिअआ बेखिनियानोसै गाइस नोंथांमोना मिस्टार बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट लाबायदो भिडिअआ बारा मोजां क्वालिटि जायासै जिखुनु जाया नेक्स्ट भिडिअआव मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आङो थाब साबस्क्राइब खालामना हो आरोना